Hello everyone, खुलुमबाय गासिखौबो दिनैहाय सानडे नालाय ओमफ्राय सानडेनि दसे बेरायहैनो आरोना न'आवथ' बेसेथो थाबाय थानो न'आव थायै थायै बर नांजोब्बाय आरोना बेमार जानायनिफ्राय फुरा न'आवनो हाबसा हाबसि थागासिनो दं आरोना ओमफ्राय दायो दसे बेरायहैनोसै बार लानोसै बाहेरनिबो थांगोन आरोना जोंनि नै जोङो थांबाय थाबाय ओरैबायदि हिखौबो हमथाबाय थानो गोनां जायो आरोना सुपारमेन बायदि बिरलांगासिनो आरोना जों ओरैबायदि स्पिडाव थांखादों नै ओरैबायदि लांदां फाट्टांहै होलांखादों ओमफ्राय नै न'निफ्राय ओंखारनो मोननायनि खुसिदोंनो मा खालामगासिनो आरो अभार एक्टिं आरोना मा बायदिसिना खालामबोगासिनो एकदम इन्ट्रेस्ट नांदों आरोना गोसो सिङाव आरो ओरैबायदि गोबाव न' सिङाव हाबसो हाबसो थानानै दिनै ओंखारनो मोननायखाय माने बेरायनो लांजानायखाय ओरैबायदि खुसि आरोना ओंखायनो अभार एक्टिं जाबोगासिनो आंहा थांगासिनो दायो जोङो बेरायनो थाखायनो दसे माने न'आवथ' बेसे थाबाय थानो होननानै एसे बाजारावनो मैगं हारिबो लायनो थाखाय थांदों आरोना ओमफ्राय नै दायो जोङो बाजारखौ मोनफैबाय माने सानडे बाजार जायो आरोना जोंनियावहाय नैबेयो जोंनिनो खाथि 10 मिनिट्सनि लामा आरोना ओमफ्राय दायो नै मा मोनो होनना नागिरदों माने फुरा लेट थांबायमोन आरोना जोङो माने लेटैनो थांदों मानो होनबा थांनायनि प्लेनिं गैयामोन अकस्मातसो थांदों नालाय ओमफ्राय मा मोना नागिरदों आरोना बाजारथिं एसे मैगंबो नायदोंमोन माने मैगंखौ बासिनो गोनां ना ओमफ्राय गुर मिथाइ एसे लाबोबाय आरोना आङो माने संख्रि साहाजों लोंनो होननानै दा बासिनानै जानो गोनां जायो नालाय ओमफ्राय माखौ मोनजाया नै बाजार गेजेर गिदिंबोगासिनो नै सिगांसो जोङो बेफोरबायदि खिरा बायदिसिना बायना गानोमोन आरोना ओमफ्राय दायो नै जोङो खोमसिबाय आरोना बाजार जानानै ओमफ्राय दायो नै थांफिनगासिनो दङ ओरैबायदि गारि फैदोंमोन आरोना जोंनियाव थिं पिकनिक स्पटआवहाय पिकनिक जानो थाखाय फैयो नालाय बेरायनो फैयो ओरैबायदि गारिमोन आरोना ओमफ्राय नै दायो जोङो थांफिनगासिनो खोमसि खोमलावहाय बाय बाय